दिनैहाय मानव गेदेर जोंनि MLA आरो मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा आंखौ बेवहाय खावलायहरदोंमोन जे बेवहाय धेकियाजुलि समस्तिनि लोगोसे FRC एरियानि गोबांथार जेफोर जोंहा माखासे आयदाफोर दं जेखौ जेंना होननानैबो जों मालाबा बुङो बेफोरखौ सावरायलायनो थाखाय गासै डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लानानै आरो FRC एरियानि गासै जोंनि जे FRC कमिटिनि दैदेनगिरिफोर दं बिसोरखौ लानानै बे मथेयैनो दिनै बेवहाय मोनसे मोजां रिभिउ मिटिं जाबाय आरो बे रिभिउ मिटिंआव जि FRC गामि जाबाय थारमाने फरेस्टआव रायजो जानाय मानसिफ्रा जि सेटेलमेन्ट मोनखांबाय बे मोनखांनायनि उनाव दिनैहाय बेवहाय डिपार्टमेन्टेलि गोबां खामानिफ्रा जायोब्लासो जिहेतु मानसिफोरनि जिउ खांनाया गोरलै जागोन बेखायनो गासै डिपार्टमेन्टआनो बेवहाय जाहाथे खामानि मावो दा बिथांमोना मा खामानि मावखो बेखौनो दिनै मन्त्रि बिथाङा बेवहाय रिभिउ खालामदों जोंनि प्रेजेन्सआव जोंनि मानाव गिदिर MP बिथांबो दं रन्जित दत्त बिराद मोजां जाबाय आरो जानायनि उनाव बेवहाय माखासे बुजिलायनो हायै जेंनाफोर दङमोन जे अबेबा डिपार्टमेन्टआ हा हुखौ बहाबा अंगनाबादि गायसननो मेडिकेल गायसननो बा बायदिसिना गायसननो बे हायोना हाया हाखौथ' मानसिनोसो होबाय दानाबा मानसि नङै माखासे जायगाफ्राव जेराव हा नांगौ बे हाखौ होनो हायोना हाया दा होनो हायो बिनि थाखाय माखासे खान्थि दङ बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय बेवहाय पन्चायती राज बेबस्था बे दिनैहाय FRC गामिखौ फरेस्टआव सोनो हायोना हाया दा दिनैहाय मोनसे थांखि फैबाय बेवहाय जितु पन्चायती राजनि आयेन बे आयेन खान्थियाव FRC गामिखौबो फरेस्ट पन्चायत दानांगौ बा पन्चायतआव सोनांगौ बिनि रोखा आयेन दंजोबो फरेस्टआव थानायफोरखौबो आरो बे मथेनो दिनैहाय बिबान होनाय जाबाय जोंनि DC आरो जोंनि CO चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिथांमोनखौ जोंनि FRC गामिफोरखौ लानानै पन्चायतखौ दानांसिगौ आरो दानानै थाबनो हरबानो जों बेखौ गोजौनिफ्राय गनायथि लाबोनानै बेवहाय पन्चायतनि जिथु हाबा बेखौ गासिबखौबो बेवहाय मावफुंनाय जासिगोन RTI जों खुनु खोथा गैया बेवहाय जाहैबाय आयेननिसो खोथा आरो बे आयेना जाहैबाय जायफ्रा फरेस्टआव रायजो जानाय ट्राइबेल सुबुंफोर दं बिसोर बे फरेस्टआव सेटेलमेन्ट मोननो हायो जायफ्रा 2006 मायथाइनि गेजेराव दं दा ओंखायनो बेवहाय रायजो जानाय मानसिफ्रा जायहा बेबायदि फोरमान बिलाइ दं बिसोरनो गासिबनोबो हा हुखौ होनाय जाबाय बेयो मोनसे आयेन आरो बे आयेननि गेजेरजोंसो बेखौ होनाय जादों आरो बे आयेननि गेजेरजों बेवहाय रायजो जानाय मानसिफ्रा बायदिसिना सुजुग सुबिदाखौ मोननो हायो आरो बेफोरखौ जाय डिपार्टमेन्टफ्रा मावो बिथांमोना FRC आवबो मावजोबनांगौ आरो बेनो दिनैहाय जायफ्रा गोनो गोथो दंमोन बेखौ गासिबो बोस्रांनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टआनो बेवहाय खामानि मावसिगोन खुनु RTI जेबो सोलिया